बिला 1125 रुपिस जादोंमोन दे। ओमफ्राय 75आ सिगांनि दंखायोमोन, आङो सिगांबो दोनदोंमोन पेन्डिं। ओमफ्राय दायो 500 हरबाय आङो, 695 दंबावो। आरो दिनै मेरला माल लाबोबायना लोगोफोर, एसे थाबोजोब्बाय, 5000सो थांदों। ओंखाम ओंख्रि लाबोजोबखाबाय, नानियाबो स्कुल थांबाय दहायनो। ओमफ्राय माल एसे लाबाय आङो, आबैनि थाखाय ब्लाउसखौ लाखाबाय दे लोगोफोर। टिफिनखौ लाबोबाय आं, नानिनि ड्रेस माबाखौ बेगखौ लाबोखाबाय आं, दोनलांनोसै आरोना लोगोफोर। गोदान माल सफैदों नै लोगोफोर, दासो होनानै थांबाय। साजायनानै लाग्रोसै आं र'। बुरजा लाखिखाबाय, खेबसेनो गैलामोन आंनाव। बेकारिया मोननैल'सैमोन, मोनब्रै दंमोन दहाय, मोननैसो। दखाननि माल लाबाय आङो, न'आव थांगासिनो दं दायो। हाय लोगोफोर, गुड मर्निं। गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोफोर, आं मार्केटआव दहायनो फैदों, ओमफ्रायो माने भिडिअ बानायथ'वाखैमोन दै, मानो होनब्ला आं हाखु दाखु मोनो बिरादनो। दायो थांगासिनो दङ, माल लाखांजोब्बाय आं, बेनिफ्रायसो भिडिअखौ बानायदों आरोना। स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर, आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबावदै। दायो दखानाव खुलिहैनोसै आं डाइरेक्टनो। ओंखाम ओंख्रि लाबोजोबखाबाय, नानियाबो स्कुल थांबाय दहायनो। ओमफ्राय माल एसे लाबाय आङो, आबैनि थाखाय ब्लाउसखौ लाखाबाय दे लोगोफोर। स' दायो थांगोन बिदिब्ला। नै लोगोफोर, कमप्लिट साजायखांजोब्बाय आरोना आं माल लाबोनानै। बिस्कुट आरिबो गोदान लाबोदों आं, ओमफ्राय पपकर्नबो लाबोदों। पेकेटिं लाबोआखै दे, जा दं बेनो दङ, बेखिनियानो आरोना लोगोफोर। आरामसे साजायखांबाय आं दायो। एसे पपकर्ना गोदान लाबोजोबनायसै आरोना। फुल कमप्लिटलि साजायखांजोब्बाय आं दै लोगोफोर दायो। ओमफ्रायो टट' माबानांसिगोन नानिखौ लायनो थाखाय, दा टाइम जाथ'वाखै आरोना, होननानै दोनखायाबा जाया लोगोफोर। आखायानो बिजलिं फुनाबानो उफाय गैया, लेबु लाबोफानो नागिरनाया बावबोलायबायसो आङो। ओमफ्राय गाबोनथ' आं दखान खुलिनाय जानाय नङाना लोगोफोर, ओरैनोबाथ' गाबोन सेटारडे। ओमफ्राय नायनोसै र' मा जायो। आं बाराबा फुङावनो खुलिफैनानै थाब थांफिननानै सारागाव थांनो ना फुङावनो थांनो मा जायो नायनोसै आरोना लोगोफोर। बुंनो हाथ'वा आङो दायो, गाबोन सोरांबासो बुंनो हागोन आरो दा माब्ला मा जायो बुंनो हायाना लोगोफोर। ओमफ्राय हासबेन्डआ थांगोन ना थाङा, गाव आं सोंदोंमोन नालाय मैयाहाय, थांगोन ना थाङा नोङो होननानै। ओमफ्राय नायनोसै मा जायो बिदि होनदों आरोना। ओमफ्राय नोंसोरनोथ' मैया देखायखादों आङो, दिनै आंनि हासबेन्डनि बार्थडे आरोना। दिनै खामानि गैयाना, दङ न'आवनो, फैयाखै बियो, दाहाय फैगोन खोमा आरोना। स' दा लोगो मोनफिनगोन र' बिदिब्ला लोगोफोर। दिनानो थान्दा, दिनैबो सान्दुं दुंनाय नङा दा। सिया माखासे फोरानबोआसै आङो, दा बोरायखौसो फोरानथारनांसिगोन। गोदान माल सफैदों नै लोगोफोर, दासो होनानै थांबाय। साजायनानै लाग्रोसै आं र'। बुरजा लाखिखाबाय, खेबसेनो गैलामोन आंनाव। बेकारिया मोननैल'सैमोन, मोनब्रै दंमोन दहाय, मोननै सेल जादों आरोना, बेखिनि सफैबाय। बिला 1125 रुपिस जादोंमोन दे। ओमफ्राय 75आ सिगांनि दंखायोमोन, आङो सिगांबो दोनदोंमोन पेन्डिं। ओमफ्राय दायो 500 हरबाय आङो, 695 दंबावो। आरो दिनै मेरला माल लाबोबायना लोगोफोर, एसे थाबोजोब्बाय, 5000सो थांबाय दिनैनो। माल बोखांबाथाय बिदिनो जायो आरोना, फैसा खेबसेनो स' स' थांजोबो, ओमफ्राय बोखांनो बिराद खथिन जायो लोगोफोर। मा होनबावनो, आखायाव मिनिमामबो 5000सो थाखानांगौ जायो आरोना माल लायबाय थानो थाखायनो। एखमबा समाव माने गैयाबाबो लायनांगौ जायोना, दस्रा जिनिसा जोबाबा। साइडआव मिउजिक सोलिगासिनो दं, गान नायगासिनो दं मुभि। ओमफ्राय गाबोन आरो आं दखान होगोन होआ थिग गैया, होमबाबो मालखौ लाखिखाबाय आङो, फैबाय थानो नागिरोना बिसोरो लोगोफोर, बेनि थाखायनो। गाबोन फागुनि 9:30 दं नालाय। स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर। बोरायाबो फैगासिनो दं, नालेंखर हानो थिनदोंमोन आङो, हानदोंमोन बे खाथिनि आइया बिदों नालाय। स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर। स' लोगोफोर, दायो आं न'आवसो थांगासिनो दं, ओंखाम जाखांबाय जों दहायनो। बोथोराथ' ओरैबायदि गुसु। टिफिनखौ लाबोबाय आं, नानिनि ड्रेस माबाखौ बेगखौ लाबोखाबाय आं, दोनलांनोसै आरोना लोगोफोर। स' दा लोगो मोनफिनगोन र' न'आवहाय। आङो बोराया थफि बावलांदों, बेखौनो लांनां हफैनांगौनो, गोजांदोंनो, थानायाव थांनांगौ लेंहरदों होनना बुंदों। दखानाव फैफिनबाय आं लोगोफोर। बोरायनि थफिखौनो दहाय नालेंखर हानहोनायावहाय आं हाननो थिनहरदोंमोन ना, इयाव हानखानायखौनो थफि न'निफ्राय बख'खानायखौनो बायह्रायाव दोनदोंमोन। गैया, नागिरबाबो मोनासै आं। ना गाव बबावबा दोनफ्लांखो ना माखो, न'आव नागिरबाय, न'आवबो गैया आरोना। फैफिनबाय आङो, गावहा मानो मानसि फैदों होननानै बेजों थांदों आरोना, खामानि दंलायनो। ओरैनो डिउटि नङा, गावनि आलदा खामानि, लोगो फैदों आरोना। स' मिथिया बबावबासो गोमाखो। आं दखानाव लाबोनाय बायदि मोनदोंमोन मानसिखौ, ओमफ्राय दखानाव गैया आरोना, नागिरबाबो मोनासै दखानावहाय। स' लोगोफोर, दा लोगो मोनफिनगोन र'। दिनै फैसायानो जिर' जाजोब्बाय आंहा माल थिखोनानै, ओरै दखाननिबो आरो बेकारिनिबो, सिगारेटबो लाखिबाय ओरैजाय। थाङाखै दा, गारि थाङाखै।